गिबियावनो बयखौबो खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि चेनेलाव बरायबाय साफ्रोमबो नों इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो मोजाङैनो दं आं माखासे मानसिफोरनि थाखाय खावलायबाय थानायाव आं मोनसे गोदान नैबे खामनि आयदायाव फैनो सानदों गोबाङानो बुंहरबाय थादोंमोन खामनि आयदा लाबो होननानै आं दिनै खामखौ फैबाय सिफुंखौ एसे उनाव बानायथ'गोन र' बेनि उनावनो दा खामखौ आं एसे फोरोंग्रोनो सानदों खामखौ गोबाङानो बुंहरबाय थादोंमोन नालाय खामनि फोरोंनो थिननायखाय आं दा गुदिनिफ्राय फोरोंलांसै सिफुंखौ जेरै सारेगामा बिदि गुदिनिफ्राय फोरोंदोंमोन बे खामखौबो गुदिनिफ्राय फोरोंगोन जेबो साननांगौ गैया सोलोंबानो जाबाय गुदिनिफ्राय आं गुदि बेसिक आखाइ सिफायनायनिफ्राय फोरोंगोन बयबो सोलोंबानो गोसोआव लानानै सोलोंबाय था हागोन बयबो आं गुदिनिफ्राय फोरोंगोन आं सिम्पलै फोरोंगोन गुदु गादाजि फोरोङा जेसेबां हायो नोंथांमोनाव नाजाबाय था आंबो नोंसोरजों दङ नोंसोरजों हेफाजाब होबाय थागोन आं रोंनायखौ आं नोंसोरनो होलांगोन नोंसोरबो आंखौ हेफाजाब हो आंबो नोंसोरजों दं जेब्लायबो बयबो गोसो होलायनानै सोलोंलायदो आरो आंनि चेनेलखौ अननानै बयबो साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोफोरनो शेयार खालामनानै हर बयबो रोंलायथों बर'फोरनि गेजेराव दा आङो होनबा जागायनोसै नामा भिडिअखौ गुदिनिफ्राय खामा गंनै दं दे आं मोनसे गिदिरथारनो अबेखौ लानो खामखौ बे गिदिरखौ नांला नामा गिदिरा थाथोंसै गिदिराव माने टिउनखौ नोंसोर माखासे मोजां फैनाय नङा टिउना गिदिरावबा आं मोजां नै फिसायावबा मोजां हमनो हागोन टिउनफोरखौ फिसाखौ लानोसै आं खामखौ नायलांबाय थाबानो जाबाय आं गाहाय खालामना लाबाय दे स्टेन्डखौ आंनिखौ गोजौ गाखोनोसै गोजौ गाखोना फोरोंनोसै आं दा आं खाम फिसाखौ लाबाय टिउना बेयाव मोजां फैगोन हेडफन होनानै नाय दे माबायदि फैयो खामानो फिसाबाबो नैबे गिदिरानो बेसआ बारा बियो बेस बारा दे आं ओंखायनो बे गिदिरजों फोरोंला बेबायदि खालामनांगौबा नोंसोरो आंनाव कन्टेक्ट खालामनो हागोन आं दाना हरगोन दा आं गुदिनो फोरोंनोसै दे गुदि एखे मा होनो बेसिकनिफ्राय आखाइ सिफायजेननायनिफ्राय फोरोंगोन अन्नानै लाइक खालामदो आरो सोर मा बुंनो सानो कमेन्टआव बुंहरबानो जाबाय बिनि उनाव मा आयदा फोरोंनांगौ माखौ फोरोंनांगौ फिसाथार खामा बेखौ फरामा दामा दे आं माने बे बिदि सोलोंनो थाखायल' खामा फिसा खालामना लादों फिसा ओरैनो सोलोंनो थाखाय नै खाथा दं नट्स नायबाय था आयदा खालामदे बे आखाइ सिफायजेननायनि गुदिनिफ्राय मोनसे खोथा दे खामा माने सोरबा अनेक रोखोमनि बुङो सोरबा द्रुं होनो सोरबा माबा माबि बुङो बेफोरबायदि दे आंनि बेलायाव आं बेबायदि फोरोंनाय नङा आं जेरै सोलोंदों बिदिनो आं नोंसोरखौ फोरोंगोन गुदिनिफ्राय सोलोंबाय थाबानो नोंसोरबो रोंलांगोन गुदिनिफ्राय सोलों सोरनिबा खामा फ्रिउ होनो सोरनिबा द्रुं होनो बे खामा फ्रिउ सोलोंगोन दे दा जियानो जा बेखौ बाद होदो गुदिनिफ्राय सोलोंदो गुदिनिफ्राय सोलोंबा रोंखागोन आं गुदिनिफ्राय फोरोंबाय लांबाय थाखागोन फुरा गुदिनिफ्राय फोरोंलांगोन दे दस्रानिखौ बावनोबो नाङा थारमाने आं जेरै फोरोंदों बे दस्रानिजों मिलायाबो जानो हागौ बेखायनो दस्रानिखौ बावनानै नैजों सोलोंथ' जायफोर गोदानथार नैबेजों सोलोंबा बेजों थांगोन आरो दस्राजों सोलोंबा दस्राजों थांगोन जायखिया आं एसे हेल्प होनोसै दस्राफोरखौबो सोलोंबानो जाबाय दा फार्स्टआवनो फ्रिउ दंना फ्रिउखौ बोरै बुनांगौ आं बेखौ दा आखाइ बुनायखौ फोरोंग्रोगोन दे आं बिनि उनाव आयदा स्टेप बाय स्टेप माबा मा होनो आइटेमाव थांगोन बारदै सिख्ला दाउस्रि देलाय बागुरुम्बा बेफोरबायदियाव दा आं फार्स्टआव आखाइ सिफायजेननाय बेखौ आखाइनि बे सोदोबखौ खिथाग्रोगोन आं फार्स्टआव दा फ्रिउ दं फार्स्टआव फ्रिउआ जाहैबाय बे नै बिखिनि लादो आखाइखौ बिसिम बिनिफ्राय ओरै बोदो बे फ्रिउ ओमफ्राय आखिथिंना ओरै जानांगोन दे नैबे ओरै हमजाबनांगोन दे बेखौ दे बाव बे हमजाबदो बेखौ ओरै हमजाबदो ओमफ्राय बेखौ निसिमाव बुदो बिसिमाव बे फ्रिउ फैबाय नै फ्रिउआ नै बिखिनियाव लादो आखाइखौ बिसिम ओमफ्राय आखिथिंनाबो बिसिम खनसेनो दे समानबाबो आगदानिखौ बुना हगारदो ओरैखौ हमजाबदो ओरै जागोन बे फ्रिउआ ओरै फ्रिउ जाबाय दे बे फ्रिउ नै
आगसिथिंखौ हमजाबबाय आगदानिखौ ओरैजाय बे बुरबाय फ्रिउ दे बे आगदाजों फ्रिउ दाना गम गोम होननानै बुङो गम ओरैनो गोम बे ओरै आगसिथिंल' दे बे गमा दे ओरैनो आखाइखौ ओरै गोरा लादो बेखिनिसिम दांदो गमखौ नै गम बेखिनिसिम गम दे गम हेडफन सोनानै नाय हेडफन इयारफन इयारफन गम दे नैबे ओमफ्राय बेनिफ्राय गमा जाबायना गोसोआव थासिगोन गमखौ बेनिफ्राय थाबो होनना बुङो माखासे मानसिफ्रा ट्राबो होनो दे था बे नैबे बेखौ आखाइखौ गावसा होदो गावसा होनानै बे सेराव बेखिनियाव हमजाब ओरैखौ नाङा दे ओरैखौल' आगदाखौ बे था आगदाजों दे आगदाजों गावसा होनानै बिसिमाव हमजाब बे था बे था ओमफ्राय दाना मा फोरोंखो बे फ्रिउ गम था दाना दौ खामनि सोदोबखौ आं खिथालांसै दे गासै 9था सोदोब दं 9था दा दौआ नै आगदा आखाइखौ ओरै लादो गोरा लादो आगसिथिंना नङा दे आगदानिल' बे खालि नैसिमाव दहाय फ्रिउआव जेरै दामदोंना बिदिनो दाम आगदाखौबो एखे खालि आगसिनिखौल' हमजाबनाङा बे दौआ ओरै आं आगसिखौ नुवाखैना बे दौ दहाय फार्स्टआव फ्रिउआव ओरै आगसिखौ हमजाबदोंमोन बेखौ बोखारबानो बे दा दौ फैबाय बे दौ ओमफ्राय दाना फोदा जाहैबाय ओरैनो फोदा गावसा होनानै ओरै हम फोद बे फोद आगदाजों गैया दे फोद ओरैल' नै फोद बिनिफ्राय मोन दं मोना जाहैबाय ओरै दे आगसिथिं ओरै मोन आगसिखौ ज' लानानै ओरै हमजाब मोना ओरै दे मोननिफ्राय दाना माबा फैगोन द्राङा आगसिथिंनिखौ बोरै स्रां दे द्रां आगसिनाबो नै ओरै दे आगसिनाबो बे ओरै थांगोन अपेन बेबो द्रां ओरै फैबाय बे आगदाजों दहाय बे फ्रिउ दामदोंमोनना बेबायदि बे एबारना एसे हगारनांगौ द्रां बे द्रां दे द्रां आसिखौ गावसा होनानै बुज्रां द्राङा आगसिखौ गावसा होनानै आसिखौ गावसा होनानै बुज्रां द्रां बिनिफ्राय दाया जाहैबाय दहायनिया थाया ओरैमोन ना दाना दाया आगदाखौ ओरै हमजाबनानै ओरै दा आगसिथिं गैया दे जेबो बे दा ओमफ्राय दाना दाबा जाहैबाय आखाइखौ ज' लानानै ओरै फारनैबो हमजाबनाय दाब दे फारनैबो ओरै आगसिनाबो ओरैजों बे हमजाबदो दाब आं दाना बुंफिनसै दे गुदिनिफ्राय बोरै फ्रिउआ बे जाहैबाय फ्रिउआ ओरै आगसिजों आगदाजों दे आगसिखौ ज' लानानै ओरै हमजाबदो ओमफ्राय आगदाखौबो ओरै होदो बे फ्रिउ आगसिथिंनिखौ हमथानानैल' ला ओरै बे फ्रिउ हेडफनसो दे इयारफनसो होनबासो खोनागोन मोजां बे फ्रिउ जाहैबाय दाना गमा ओरै आगसिजों गम थाया ओरै आखाइखौ गावसा होनानै आगदाजों था बिनिफ्राय दौ आखाइखौ ज' लानानै आगदाजों ओरै बुनाय दौ बे जाहैबाय दौ ओमफ्राय दाना फोदा जाहैबाय आगसिखौ गावसा होनानै ओरै हमजाबनांगौल' बे फोदनिफ्राय दाना मोनाबो ओरै आगसिखौ ज' लानानै ओरैल' दां
ओरैल' दां दे बे मोननिफ्राय दाना द्राङा आसिखौ गावस्रा होनानै फारनैबो गावस्रा दे बेनिफ्राय ओरै बुज्रां बे द्रांनिफ्राय दाना दाया आगदाखौ ज' लानानै ओरैल' दां बे दा ओमफ्राय दाना दाबा जाहैबाय ओरै हमजाबजोब फारनैजों आगदाजों आगसिजों बे जाहैबाय माने खामनि सोदोब बे खामनि सोदोबा जाहैबाय बेबायदि ओरै जाहैबाय फ्रिउ गम था दौ फोद मोन द्रां दा दाब दस्राफोरनियाव दस्रा बुंनो हागौ दे आं बेजों फोरोंगोन बे सोदोबजों गुदिनिफ्राय आं गासिबो फोरोंलांगोन दा बे जाहैबाय सोदोबखौ गोसोआव लाग्रोदो बिनिफ्राय मा होनो आखाइ सिफायनाय फैगोन आखाइ सिफायनायखौ नेक्स्टआव होनसै नामा नांला दे आं आखाइ सिफायनायखौ मोनसे होखानोसै दे मोनसे होलांगानोसै आं बोरै दामनांगौ दा ओरै फार्स्टआवनो दङ बे फ्रिउ दे फार्स्टआव फ्रिउ बिनिफ्राय गम बिनिफ्राय दा गम दौ फोद दा फोद ओरै दे बिनि बला फ्रिउ गम था गम दौ फोद दा फोद लिरना ला दे खातायाव ओरै दे फ्रिउ गम था गम दौ फोद दा फोद ओरै जागोन बैखौथ' मिथिखाजोब्बाय बबेखौ सोदोबा मा बुङो आं दा बुंनोसैल' बेखौ ओरैबायदि दामनांगोन ओरैनो बेखौ गुन हिसाब खारगोन दे से गुन बिनिफ्राय नै गुननिफ्राय से गुन फैनानै आरो 4 गुन बेखौ मानि थाखाय दामो जे बे स्टेपा बे गुनजोंसो खारलांनानैसो नोंनि आखाइ स्पिडा समान जायो बेखौ स्पिडखौ आखाइखौ नङाबा लया बारायबाय थायो जेब्ला बे गुनजों दामनो हाबाय 1 गुन 2 गुन 3 गुन 4 गुन बिदि दामनो हाबाय होनबासो नोङो पारफेक्ट जानो हागोन बे गुनजों दामनो हायोबा दा बेखौ ओरै दामनांगौ फार्स्टआव फ्रिउ गम था गम दौ फोद बेखौ फ्रिउ गम था गम दौ फोद दा फोद दे बेयो आं बेखौ दामनोसै ओरैबायदि जागोन बे से गुनाव दामग्रोगोन आं बेखौ ओरै फ्रिउ गम दा गम दौ फोद दा फोद जाबायना बे से गुन थांगोन दे बिदि लासैयाव ओरै फ्रिउ गम दा गम दौ फोद दा फोद बे जाबाय से गुन दाना बिना 2 गुना बे जाहैबाय एसे स्पिड खारनांगोन दे 2 गुना जाबाय फ्रिउ गम दामदोंबा दाना फ्रिउ गम दा गम बिदि खारनांगोन दे 2 गुनाव ओरै जागोन बे फ्रिउ गम दा गम दौ फोद दा फोद फ्रिउ गम दा गम दौ फोद दा फोद जाहैबाय ना 2 गुनखौ खननै दामदो बिनिफ्राय 1 गुन फैफिनदो ओरै फ्रिउ गम दा गम दौ फोद दा फोद बे 1 गुन फैफिनबाय दाना बेनिफ्राय 4 गुन फैगोन 4 गुना ओरै स्पिड जागोन दे ओरै फ्रिउ गम दा गम दौ फोद दा फोद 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 फ्रिउ गम
बे ओरैबायदि जागोन बे 4 गुननिफ्राय 2 गुन फैफिनबाय ओरैबायदि जायो बिनि गुना ओरैबायदि जायो 1 गुन बिनिफ्राय 2 गुन 2 गुननिफ्राय 1 गुन ओमफ्राय 4 गुन 1 गुना खनसे 2 गुना खननै बिनिफ्राय 1 गुन फैफिनबाय बे खनसे जाबाय 4 गुना खनब्रै बिनिफ्राय 1 गुन फैफिनबाय बेबायदिजों दामबाय थाबा नोंनि आखाइया जेब्ला नों तालाव खारनो हाबाय अब्ला नोंनि बे लया आखाइया बारायला आंना बे लासै बारा जानो हागौ दे जथा गैया जथायासो हमथानानै लाखियो बे तालखौ जथा नांगौ दा सोलोंबानो जाबाय बिनिफ्राय नेक्स्ट दं आखाइ सिफायनायानो बुरजा दं आं सप्तायाव मोनसे होबाय थानोसै र' नाजानो सप्तायाव मोनसे होनो नाजानो दे खामानिखौ हागोन ना हाया समा जायोब्ला आं बिदि होलांबाय थागोन सोलोंबानो जाबाय गुदिनिफ्राय ओमफ्राय माखासे मा होनो सिफुंनि फोरोंनांगौ दंमोन जायफ्रा सोलोङाखै सोलोंदो दा नैबे आंनाव लिरनासो लानाय दे सिफुंनिया जाय र' सिफुं सोलोंनांगौ दंमोन ना बेफोरो माबा मा होनो नटेसन नांगौ होननानै बुंदों सोरबा बिनिफ्राय नेक्स्टआव बबेखौबा सोलोंनो बुंदों बेनिफ्राय नेक्स्टआव मा फोरोंनांगौ बेखौ बुंहरदे कमेन्टआव मा आइटेमखौ फोरोंबा साबसिन जागोन नोंसिनि थाखाय माखौ गोनांसिन आं गोनो गोथो जायो अबेखौ फोरोंनांगौ जायो नोंस्रा बुंहर बे आयदाखौ गोनांसिन होननानै दे आंबो नोंसोरजों दं नोंसोरबो आंजों दं हेफाजाब होलायबाय था आरो बयबो भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना हरदे रोंहैथों बयबो आंबो रोंदों आंबो दस्रानो फोरोंगोन नोंसोरबो फरायनो फोरोंबाय था होनबा बेखिनि दे दिनै बाय बाय